बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबियावनो नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। मोजां जायगायावलाय नोंना लागाव आं सिखाव जेबो मिथिया। गामियाव सिखावल'सो नांगोन। गामियाव सिखावा सानैल' दं। आं थासान्दियाव बे गामियाव माब्लाबाबो पुलिस फैनो हाया। आंनि खाथाफोरनि एसां साहस नङा नोंखौ दोन दामफोजोबगोन आं। बे गामिनिनो मोनसे सल' खोन्थानि जेराव मिथिंगाया सोमखोर गिबियावनो जादों खुंगिरि हिसाबै गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि जासिबाय आरो नैबे 1 तारिख अक्ट'बरनि बे दिनखालि जोङो जांख्रिथाय थैसाम बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बे लाहार फाहार खालामनायखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो जोङो फोरमायनो सानदोंदि साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना जोंनि सावथुन मुलुगखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होनाय खावलायनाय जाबाय। आरो 2 तारिखआव जागोन जोंना खांख्राइ, बेनि उनाव 3 तारिखआव जागोन जोंहा जिउआव हांमा। बे नायजाबखौ नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बर' हारिमुआ थांनानै थानांगौनि थाखाय नोंथांमोनखौ आखाइ खबजबै गुरै खावलायनाय जाबाय। 1 तारिखआव जांख्रिथाय थैसामखौ नोंथांमोन 1 तारिखआव जांख्रिथाय थैसामखौ दिन्थिगोन आरो 2 तारिखआव खांख्राइ, दैयाव थाग्रा खांख्राइ नङा, सिनेमा खांख्राइसो। ओमफ्राय 3 तारिखआव जिउआव हांमा रमान्टिक। जायगाखौ बुंना होनो हागोन? जायगाया जाहैबाय बेंटल फरेस्टनि लांगोनायावनो जागोन मोनाबिलि समाव। बेंटल बाजारनि बेंटल फरेस्ट बिट अफिसनि लांगोनायाव दिन्थिनो थाखाय जोङो टिकेटखौ जोङो सियाराव 130 थाखा खालामनाय जादों। ओमफ्राय हायावहाय 80 थाखा खालामनाय जादों। सावथुनखौ माबायदि जागोन होननानै आसा फारिदों नोंथांमोननि जिथु सावथुन लाबोगोन? सावथुनखौथ' जों एकदमबारे 100आव 100% बरिया। थारमाने बर' हिसाबै जोङो देग्लायनिखौ ओरैबायदि मोजां मोन्दों। थारमाने साउथ इन्डियानफोरनि बायदि ओरैबायदि नुदों आरोखि ट्रेलारावहाय। बेखौ आसा खालामो मोजां जागोन बायदि मोन्दों। जांख्रिथायनि थैसामखौ बर'नि गोलाव समाव मोनसे बर' जांख्रिथाय खालामनानै फैबोदोंमोन आलादा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय। दा बेवहाय एसे सोमोन्दो गोनां बायदि जागोन नामा बियो? बेथ' मथा मथि जोंनि बर'नि जेनाखि जों सोमावसारनाय होननाय लोगो लोगोनो साफ्रोमबो बोराइ बेन्थ' गासिबो मिथिखायो। आरो नैबे सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय नैबे जांख्रिथाय थैसामा निस्सय जोंनि गोसोआवबो नैबिदि सानदों आरोखि। बेंटल हालामनि बेंटल आनइमप्लयमेन्ट इयुथ कमिटिया जोङो बर' सावथुन देखायनो आखायाव लादों। बे फैगौ अक्ट'बर गाबोन 1 तारिख जोंहा बे 1 तारिखआव जांख्रिथायनि थैसोम सावथुनखौ देखायनो जोंहा लाहार फाहार जागासिनो दङ। नैथियाव दङ जोंहा 2 तारिखआव 2 अक्ट'बराव दङ जाहैबाय खांख्राइ बर' सावथुन। आरो 3थियाव दङ जाहैबाय जोंहा 3 अक्ट'बराव जिउआव हांमा। बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोङो थाग थियारि जागासिनो दङ बेंटल आनइमप्लयमेन्ट इयुथ कमिटिया। बेखौनो खावलायहरनो लुबैयो जे रायजो राजाफ्रा बेंटल हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ जे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बर' सावथुनखौ थुलुंगा होफैगोन होननानै आं मिजिंथियो। जे बयबो जोंनि बर' जेनाखि सोलिफुनाय दा
बर' सावथुन बेखौ थुलुंगा होगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। जायगाखौ बुंना होनो जायगाया जाहैबाय जोंना बेंटल बाजारनि खाथियाव थानाय फरेस्ट अफिसनि लांगोनायावनो जोङो मुभिखौ 500ल' देखायनाय जागोन मोनफ्रोमबो मुभिखौ बिनिखायनो बयखौबो जाहाथे थाबैनो फैनानै नायफैगोन होननानै मिजिंथिबाय। बेजों लोगोसे जोङो देखायगोन टाइमा मथा मथि 9टासोनिफ्राय 9 रिंगानिफ्राय जोङो देखायगोन। जों सेकेन्ड श' देखायनाय जानाय नङा, मानो होनोबा जोंहा बहुद हर थौब्रेयो सेकेन्ड श' देखायोबा। बिनि थाखायनो बे मेसेजखौ रायजो राजाफोरनि थाखाय हरग्रोनाय जाबाय। टिकेटनि बेसेना जाहैबाय जोंहा फार्स्ट क्लासाव 80 थाखा आरो सेकेन्ड क्लासाव जाहैबाय 130 थाखा। सियार आरो हाल' बानायनाय जादों जों, आरो बिनि अनगा जेबो बानायनाय जायाखै। दा बेखौनो बुंनानै आं बेखिनिखौनो फोजोबथ'नाय जाबाय।